खुलुमबाय। गिबियावनो गरेस्वर फरायसालिमा दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। बोहैथि बोसोरनि आगस्ट दाननि 19 खालार खालि गरेस्वर फरायसालिमा दालाइ एबसुआ सानसेनि हाबाफारि लानानै मेहेरगोनाङै बर' फरायसाफोरखौ बरायनो थाखाय बरायनाय फोरबो लानाय जादों। बे बराय फोरबोआव बे गरेस्वर फरायसालिमानि फ्राय 2019 मायथाइयाव BA BCom जायफ्रा सेथि मासि आवग्रिनो हाबाय बिथांमोनखौ बरायनाय जागोन, मान बिलाइ बावनाय जागोन। लोगोसे गरेस्वर फरायसालिमानि सिङाव थानाय जायफोर प्राइभेट कलेज बेफोराव फरायबाय थानाय बर' फरायसाफोरखौ बरायनाय जागोन। ओंखायनो गरेस्वर फरायसालिमा दालाइ एबसुनि जानानै गुरैयै साफ्रोम फरायसाफोरखौ खावलायनाय जायोदि नोंथांमोननि हेफाजाब आरो मदद मोनगोन होननानै, लोगोसे ओनसोलाव थानाय गासै फरायसा फरायसुलिनि हेफाजाब मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय।